नोंनिया ओमफ्राय खानायखौ बोबाय ब नायनांगोन मोखांखौ बिउटि पार्लाराव थांदों वाव आजिखालि सिख्लाफ्रा पात्ताखौनो मोनमारला खेनाया बोनायमोन लाबासै दाखालि बुधबाराव आन्दायनायखौ मा बुंगोन नोंलाय मानो गाबनाय जायो नोङो हिन्जाव खान्दायनायाव हिन्जाव जाग्राखाय दाखालि सोंलाय हिन्जावखौ गोमानो दसे आन्दायदों बेखायनो गाबबाय ओमफ्राय बेखौनो गाबाखै हिन्जाव जाग्रा हिन्जाव गानाखै सानदों नामा नोङो हिन्जाव सेबसै दुगा हिन्जाव सायाव जानानै जारा नोंबो आं जाखागोन माइरं बस्ता गोनां ना माइ उनखुनायसो आं माइरं बस्ता गोनां हिन्जावखौ मोनायाव फास्लांसै न'खानाय बेखौ लाहां लेटाराव माबायदि लिरना हरनाय नो ओइ लाल लेटाराव माबायदि लिरना हरनाय नो नोंखौ मोनाबा सोमफ्राव दं फास्लांसै आरो आखिलायनाव हरदों सिनारि गोलावै जोंनि दिनाव फैकेराव फैनो होनायमोन अनेक 12 जन नै जाया बै जाया बै गैया बै समाव गालि टाइमाव रानगोनसो बिदिबा गैया गोदान नायबावबाय आरो बिदि लोगो मोनैखौ मिथिया मालाया उदालगुरि माहा लागो थेगा स्टेसन लानांबायनो स्टेसनाव थेगा स्टेसनाव आरो न'आ मा होननायनो आरो नोंखौ सिगाङाव नायनो थांनायाव दाउ गनायखौ जाखानाय जाखानांबायनो सिरिबाय थाखानांबायनो मटर जोलिबाय दं जाग्राबाय थानायमोन जोलैबाय ने बिखुनजोआ दाउ गनायखौ फिसा जाखानांबायनो अमा खेथि मावफेरनाय नङाबा जाग्रासो पार्टनार नों देग्लाय बिहामजो मान फैसा हरनो हायासै थांनाय बोसोरनो मा मानलायना 3000 हरबाय नोङो देग्लाय थाइसे हरनो हायासैथ' मानि कारनाव जेराव खादेरलाय ओमफ्राय दाखालि बुधबाराव मानो गाबनाय नोङो हिन्जावाथ' से गोमोनाव गाबनाय बायदि नोङो हिन्जाव सायाव जाग्राखाय नङा हिन्जाव सायाव जाग्राखाय गाना खाथियाव थानाय ना नोङो जेनेबा आन्दायदोंना आन्दायमाराखै सोंमारलाय नोङो आन्दायदोंब्रा दसे मानसियाथ' बिराद रोजा नोंथांमोन आरो मा गरमाव बेखौ थाफाबाय थानो नङा नोंथां आंनो बुंनाय लरायबाय आरो लामासे नों बुंनाय बुधबार बोथोराव आंनो गोसो खालामनानै सिख्लाफोर खोनासंनाय नोंथांनि सिगाङाव फुलबायखानाय लरायबाय नङा नों आंनि सिगाङाव बुंनो हागोन ना आं बुधबार बोथोराव माइलि गोसोखौ खालामनो होननानै बायाबाबो होननानै दखानसे होननानै फैसारानो गैयामा नों माखौ बायखो बायाखै अनेक माल फिसा फिसा बायबाय हिन्जाव बेसेबां बरनि खरस गैया माइ फाननानै 5000 फैसाखौ जेनेबा हिन्जावनियाव गुनजासिमोन नालाय बे हमायाव गोमानाय हमायाव दा बे गोमानाय हमायावथ' आरो हिन्जावखौ लोगो मोनाबाथ' जेबो बुस्थु मोननाय पकेटाव गरम गुदुं ओरैनो थांनाय बोसोरनिया मिसा खाथार सोर बनायदों लाल माने जलफोरनि भितराव बिराद सैतानसिन बियो अनेक गावबो बिनियालाय बिनिया गोसोथोनाया मानि
अनेक लालाय गारलाय सेन्सुरि बारबाय सेन्सुरि बारबाय दा थाङै लास्टआव गब्रायहैगोन बियो मालायनि फिसा गोनांखौ लानांगोन दा मोसागोन बिसोरबो नुगोन बिसोर मोसाजोबगोन बिसोरो मेवाइखौ लानानै मोसागोन नो जुनासा गान्दा खालाबा बेवाइखौ लाना मोसानो दिना मोसाफेराखैनो देग्लायनि बरदिनखौ एकदम गावस्रा होगोननो गावाबो होना होलाय बेबो आरो आंनि थिलाय मानो फायलिफा बबा खाख्लारि नामा बेवाइ अनिताखौ लानानै माबाखौनो पेन्देलखौनो बेलथाय होगोननो आंखौ बुङासैलै साला आंनियाथ' नार्जारिसो बोरै मोनदों आबै ओमफ्राय बर'दिननि नामाव गाननाय जोमनाय ड्रेस माबायदि नोंनिया ओमफ्राय खानायखौ बोबाय ब नायनांगोन खानाया बोबाय नै सिख्लाफ्रा पात्ता मोनला न' बिसोरलाय मा बोनो आंसो मोजां बोबाय बिराद बुरिया बोदों न' नोङो मा साननानै बोनाय नोङो बे खानायखौ बे बर'दिनखौ मोजां रंजा बाजा खुलुमगोन होननानै बोबाय आरो बेबायदिबो मा होनो इसोरखौ बाख्नायनो सानबाय आरो न' खानाय बोनानै खानाय बोनानै बा दा मोनाव रंजा मोसागोन मोनाव ना बेलासे बेलासिबाबो मोनावबाबो थिगसे मोसानोसै ना खेला खाननो थांनो नागिरबाय जों गिर गाबनाय खोनाबानो खारबोगोन बानलु देनाय माबा सामब्राम दाउखि होनो बेखौ रसुन बाहागाव नोंहा बेखौ मोनदों ओमफ्राय नोंहा मा बायनायमोन मोखांखौ बिउटि पार्लाराव थांदों वाव आजिखालि सिख्लाफ्रा पात्ताखौनो मोनमारला बिउटि पार्लाराव थांदोंनो हनै मोखां साफा खालामनाय जादों बरियालै साफा नुमारदोंथ' थाखोसे मोजां जाखाथारदों सिथराबो गैला मथा मथि करिश्मा कापुराबो आरो बर' फिल्मनियालाय माहा थानो हिन्दी फिल्मनियानो हायाखैबा आयं मा खबर बोरै मोजां खबरा मोजांथार बरिया ओइ थिंलाय मोजां बरिया मा मानानै होमबाथ' नेक्स्ट बोसोराव नाजादो नोङो खानाय बोनो मिथिबाय आं खान मानसि बोगोन जिरायना मोनजाबाथाय बोसिगोन आं होमबाथ' उन्दैनो लाबोनांसिगोन माने मिया बोनायमोननो लावासो नायनांगोन बिनिखौ मा नाय खेनाया मिया बोनायमोन लावासै बोबाबो लावा गबर नङा बेनि खानाया गबर नङा माबासो नायबावगोन जादों नामा लोगोफोर भिडिअखौ नाथाय बेसेयावनो जोब्बाय गोजोन्थों बाय बाय